आंथ' जोबोद मोजां मोनदों आंनि माबा मोनसे खस्थ'नि फिथाइ मोनदों बादि मोनबाय आं दा आं आसा खालायाखैमोन जेन'बा आं मालाबा बिदि मोनगोन बिदिखौ सानाखैमोन दा मोननानै आं मोजां मोनदों आंनि खस्थ'नि फिथाइ मोनदों बेबायदि आं अनुभब खालायदों आरोखि खारन आङो गथ' थुनलाइखौ गांबासो लिरखांखाबाय गांबानि बिथोराव बे गांसेखौथ' NBT आ पाब्लिश खालायदोंमोन आबौनि जलंगा बेनिफ्राय नैबेखौ NL पाब्लिकेशना पाब्लिश खालायदोंमोन गुवाहाटी ओमफ्राय मोनसे दङ माबा आबौनि सना थफ्ला बेखौ बर' साहित्य सभाया माबा खालायदों पाब्लिश खालायदोंमोन बेफोरबो सल'फ्रा बिसोरबो मोजां आरो गथ'फोरनि थाखाय लिरनायथ' ओमफ्राय आरो मोनसे लिरबावदोंमोन आङो बेहाय 16ता सल' दं बेयो माने सनानि मुकुट आरो लुबैसुला बोराय बे लास्ट आरोखि आं बेखौ असमियावबो ट्रान्सलेटनानै होबाय गांबा ओमफ्राय गासै दासिम आं 26 खान पाब्लिश जाबाय आंना लेखाया बेनि बिथोराव बै दहाय बुंनाय बायदि जेन'बा सल'मा गांनै ओमफ्राय सुंद' सल' गांसे ओमफ्राय खन्थाइ बिजाबबो दं गांनै आरो मोनसे नन फिक्सन दं माबा मोदाय गोदान मुगानि आइजो आरो समाजारि बिबान बे मोनसे आंनि आर्टिकेल मोजां आर्टिकेलफोरखौ आं बेखौ बिजाब महराव माबा खालायदों बे नन फिक्सन बेनिफ्राय ट्रेन्सलेसना दासिम आं मेरला खालायबाय हिसाबखौ आं खालायथ'वाखै 15-16थासो जाबायदां बेबायदि ट्रेन्सलेसन खालायबाय आं हिन्दीनिफ्राय खालायदों एसामिसनिफ्राय खालायदों बेनिफ्राय मा होनो जेन'बा धोरोमनि लेखाफोरखौबो आं फ्राय दिहुनबाय जेन'बा हनुमान चालिसा लिरखांबाय आङो दुर्गा चालिसा शिब चालिसा आं बेफोरखौ लिरजोब्बाय आरो गणेशखौ मानो फुजिग्रोनाय जायो बेखौबो लिरबाय जदु बंश मारै धंस जाया कृष्णनि बंशआ बेफोरखौबो आं लिरबाय ओमफ्राय महाभारत महाकाब्यनिफ्राय आं 10ता सल' जेखौ माने जों सोलोंथाव बेबायदि सल' आं 10तासो लिरबाय ओमफ्राय दङ बिदिनो गोदोनि माइथलजिनि माबाफोरखौ आं फ्राय बर'आव ट्रेन्सलेसन खालायजोब्बाय दा बायनानै फरायग्रासो गैया जाहैदों खोथाया एक्सुवेलि एखमबा नागिरा नङा सोरबा नागिरोबो आरो नैबे लेखायाथ' बिराद बिक्रि जादों बे माने सिङाव कालारबो फट' थानाय जाबाय नालाय खालि कयेकटा बाहाय एसे आगयावनो लिरनाय हिसाबै बानान भुल थालांदों आरो दा बेखौ आङो सेकेन्ड एडिसन माबा खालायबाय प्रिन्ट खालायनो होबाय आं बेखौ भुल बानानफोरखौ थिक खालायनानै सेकेन्ड एडिसन आरोखि बेयो 17आवनो सेबखांनाय बेहायनो दंखायो थुनलाइनि फोथाराव बेसेबां समनिफ्रायनो नोंथाङा दिनैसिम जे नोंथाङा 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि मोननो हाबाय बेसेबां समनिफ्राय नोंथाङा थुनलाइ जौगानाय बिथिङाव आगान होजेननो मोनबाय थुनलाइनि फोथारावथ' आङो ओरैनो आगयनिफ्रायनो एसे गोदोनिफ्रायनो एफा माने लिरनायनि सक दंखायोमोन नालाय मेगाजिन बा माबाफ्राव आर्टिकेलफोर हरोमोन खिन्थु बिजाब महरै दिहुननाया आङो 2011आवसो दिहुनदों आरोखि ओमफ्राय बे बिजाबावनो आरो प्रथम बिजाब बेयो चिलड्रेन सल'मा सर्ट सल'मा आरोखि सुंद' सल'मा खिन्थु गथ'फोरनि मुङैनो लिरनाय आरो बे सल'आ बेहाय बे एवार्डबो मोनदों आं बाहाय नीलकमल सुंद' सल' बान्था मोनदों बे 2013आव मोनदों आरोखि बेखौ 12 ना 13आव ओमफ्रायथ' आरो बै गोथै दानस'ग्रा मानसि बाहायबो मोनबाय आङो एवार्ड बे राइटार्स एकाडेमिनिफ्राय बेनिफ्राय साहित्य एकाडेमिनिफ्रायबो माने समेश्वरी बान्था मोनखांबाय बे आंनि बिहोमाखौ नायनानै होदों बिसोरो माने मोजां लेखा 7 खानसो बिसोर लांनानै बेखौ होदों आरोखि दाथ' मोनब्रै जाहैबाय बुरिनानै मोनबाय नै माबाखौ साहित्य एकाडेमि बान्थाखौ बेयाव मा सल'खौ सोसननाय जादों गसाइनि गोजोन नोजोरा थारमाने बेहायथ' जायफोर फरायदों मोजांखौनो होनदों गसाइनि गोजोन नोजोरा बेनो नै बेहाय बेखौ फट' लानों माबा सासे लावखार गथ' मावरिया गथ' बेयो मोसौ गुमनानैसो जानांगौ आरोखि रावबो गैला बिबौ बिबै बुरि दं गलाम मा होनो बिदिखौ गोरिब होनो आंहा गरिब होननायनि दाय जाबावो गोरिब
थार आरोखि मोसौ गुमनाय ओमफ्राय नैबे बाखि दस्रा गुबुन गथ'फ्रा स्कुलाव थांबा बे बिराद इसोरखौ गाबज्रियो आरोखि आंखौबो बेबायदि थांनो होना इसोर आंखौबो फरायनो होना आंबो फरायनो लुगैयो गैयिनि फिसाखौ इसोरा अना नामाब्रा होनलायलायनाय बे हारसिङैनो बुदुं बुदुं इसोरखौ आर'ज गाबो आरोखि उनावहाय इसोरानो बेखौ सहाय खालायो फरायनो हायो मानसि ओमफ्राय बाहाय मोनसे बिराद गासिबो मेसेज माने नैबेहायथ' सोंलु दं बाहाय प्रश्न खालायनाय दं तारमाने बे राजकुमारिया माने माबा बिराद बुद्धिमती रुपबती बेयो स्वयंबराव माने राजकुमार बा राजाफोर फैनायखौ प्रश्न सोंगोन आरो माने मा होनोमोनलाय बेखौ प्रश्नखौ मा होनोमोनलाय सोंथि बा सोंलु सोंगोन आरोखि बे गावनि सोंथिखौ बिसोर जाय फिन होनो हागोन बेखौसो हाबा खालायगोन आरोखि बेबायदि दा बाहाय बे सोंलुफ्रा दं आरोखि जाय गथ'फ्रा मिथिनो हागोन खोन्थाथ'ला आङो ओमफ्राय नैबे जिनिसा दहायथ' आं खोन्थाखाबाय बे नैबे माने थोरसि दामै दामै फैदोंमोन बे जिबौआ उन होसोबोदों ओमफ्राय नैबे जिनिसा बेखौ आं बिराद गाज्रि मोनो मानसिफोरनाव थांबा नुयोब्ला आरोखि सानसेखालि मोनसे गामियाव थांदोंमोन आं बाथौ दं आरोखि ओमफ्राय जुंखाम गोरलै माबा माबि फिनजरा सिङाव फानजारि सिङाव बिदि जानो होदों आरो खिन्थु बे बिराद आंखौ नुनानै बिराद गाग्रांदों बे माने गाबख्रावदों आरोखि लामा नागिरबायदों ओमफ्राय बिराद गाज्रि मोनबोदों आरोखि बिगोमाखौथ' बिगोमा गैयामोन बे बिमाया दंमोन आरो आं बिदि जोबनानै दोननो नाङा होननानैल' फैदों आं जेबो होनाखै दा बे खोथाखौनो बाहाय आं मेसेज होदों आरोखि जाहाथे बेबायदि खालाया थारमाने नैबे गथ'फ्रा हाग्रायाव थांनानै बिसोर दाउ गावलाहैदों आरोखि ओमफ्राय मोनसे जामबु बिफाङाव भाथौफोर बुरजा फिथाइ जागासिनो दंमोन बाहाय ओरै खुबैनानै बियो बाथुल गावनानै मासेया खर'आव नांनानै गोलैदों आरो दा बेखौ बियो लानानै फैदों माने आं बेखौ फिसिगोन एकदम रायलायनो फोरोंगोन माबागोन बिदि जालायलायनानै लाबोदों आरोखि ओमफ्रायथ' बेहाथ' आदारखौनो जायाखिसै खिन्थु बे गथ'नि फंबाया बिराद बुजिनाथारलाय उन्दैनिफ्रायनो बेहा माने बिदाखौ होनो हैद बिदि माबानो नाङालै नों हगारनांगौ बिसोर मालाय बिरबायबायनानै बेरायनानै आदार नागिरनानै जाग्रा जिबसोना बिसोरो दाउसोना हगारलै हगार बेबायदि माबानो नाङा होद आं हगारालै एफा मोजां दाउखौ आं फिसिगोन आं अनगोन आं एकदम गोथाव गोथाव जिनिस जानो होगोन जालायलायबाय बियो दानाथ' बेहा जाया ओमफ्राय बिदिनो सानब्रैसो जाबाय सानबासो जाबाय होमबा आरो फंबाया बिमाखौ बुजायनो थिनबाय आइलै नों हगारनो थिनदो बेहा फिसा दंदां बबावबा बिफाङाव बासायाव फिसाफोर थानो हागौ दा फिसानो आदारसो लांनो फैदोंमोनदां ओंखायनो बे आदारखौ जायाखिसै दां आइ बिदि जायाब्लानो थाबाथ' थैगोन ना बेखौ हगारनो थिनदो आइ आदाखौ बुजायदो होननानै ओमफ्राय दाना बे बुजायबाय फिसालाखौ बेहा फिसा दं खोमा ओंखायनो बबेबा फिसायाबो थैजोबसिगोन बे गावबो थैसिगोन बिदि जायाबालानो थायोबा होननानै आरोखि बेनिफ्राय दे आइ बेबो बुजिबाय दाना दे आइ बिदिबा आं गाबोन सानाव हगारहरनोसै दाथ' खोमसिबाय जाबाय आरोखि दाना अखानायै फुङाव बे हगारहरनो नागिरबा थैनानै थाबाय दा बेफोरबायदि मेसेजखौ आङो होदों आरोखि बाहाय जाहाथे बेबायदि दाख्लाय आरो बे सैमा खानानै दोननाय आयु बेखौथ' आं ओरैबायदि लिरदों बै एसामिसावबो लिरदों आं बेखौ माने गावखौ खानानै दोनबा माबायदि मोनगोन बे जाय खाग्रा बे गावखौ खानानै दोनबा गाव मोजां मोनगोन नामा बेफोरबायदि मेसेज आं मेरला लिरबाय आरोखि नैबे अबयसे बाहाय गैया बेयो सैमा नोंथांनि जेसेबांनाखि सुंद' सल'नि फोरमायथिनाय बेफोर गासिबो सावगारिजों लोगोसे ओरैनो फोरमायथिनाय आरोना बायद' औ ओमफ्राय बाहाय मेसेज दंजोबो बेलाय आं माबाखौ लिरना होजोबो ना मेसेजखौ लिरना होजोबो ना आङो माबाखौ उपदेश होनो ना जोंना मा होनो बोसोन बेलाय जायखिजाया जिब जुनारफोरखौनो खस्थ' होयोब्ला सावनाङो होनना थारमाने बे गथ'आ उनाव गावथ' फरायनाय समावबो गोसोखांबाय थाबाय दाउ थैनायखौ फरायनो हायाखिसै बे मेट्रिकखौनो पास जानो हायाखिसै दा गाव बेखायनो भाथौनि सावनांदों सानो आरोखि गावहा बेबायदि आरो दोंबैसे सल' दं बेहाय 10ता दङ गासैयावबो आंनि जेसेबां गथ' थुनलाइ दं आं गासिबो बेबायदि माबाखौ बोसोनखौ लिरना होखाजोबो आरो मानसिया बांद्राय गियोब्ला गावनि हांआनो सिगियोनो बांद्राय गिनाया मोजां नङा माब्लाबा गावहानो खहा जानो हागौ थारमाने सासे गथ'खौ गावनि फिसालाजों हाथायाव थांदोंमोन ओमफ्राय हाथायाव थांनानै मोना फैबाय दै बारनांगौ बिसिनि खाथियाव आरोखि गामि खाथियाव
दानाथ' एम्बुफ्रा ना जमनानै थायोना जै दैयाव आथिं होदों ओरै बारलांबायनो एकदम ज्राव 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 ओमफ्राय बेथ' नैबे थरला नाम बे थरलाया बिराद गिख' दाना फिसालाबाबो जों माबाबो जों गारनानै एकदम खालांबाय बियो खारना न'आव सहैबाय ओमफ्राय दानाथ' खोमसिबायमोन ना ओमफ्राय सासे बांगाला बिसिनि गामि खाथिनि आरोखि आं बेखौ एसे माबा खालामनानै होदों आरो जाहाथे बयबो सहाय खालायनो हायो बेफोरबायदि खोथाखौ लाबोदों आं बाहाय बेनिफ्राय दाना बेसो मोननानै दागाब बाबु दागाब बेहाथ' गाबबाय बाबालै आबालै आबालै नों मानो आंखौ गारनानै खारखोब्रा होननानै गाबबाय थादोंना ओमफ्राय बेहा थागथि सौफैनानै बुंबाय दागाबलै बाबु दागाब र' नोंनि आफाया मानो बिदि खारलांखो आं नोंखौ लांफागोनथ' होननानै बे लांनानै बिसिनाव हैयो आरोखि दा बेफोरबायदि आरो दा बिमाया रायो आरो होनबा हाब बे मोजां मानसिखायसो मालाय जाथिबाबो गाज्रि मानसिबा मा जानांगौ होनबा बेबायदि फिसाखौ गारनानै खारबोलाबायो होननानै फिसायखौ रायो आरो दा बिदिनो आरो गासिबो बोसोन गोनां नैबेबो बगलरि दाउनि माने बोरजों माबा गथ' मोनलायनाय बेबो गोदोनि आबौमोन खोन्थानाय गासै सल'खौनो आं दा साजाय साजाय लिरजोबदों आरोखि बेफोरबायदि सल' लिरनायाव सोरनि थुलुंगा दंमोन गिबियाव सोरनिफ्राय थुलुंगा मोनदों नोंथाङा? थुलुंगायाथ' सारानोमोन जेन'बा बिथाङा डाक्टारबाबो डक्टर पि एन नार्जारि डक्टरबाबो बेहा लिरनायनि हुदा दंमोन आगोलनिफ्रायनो स्टुडेन्ट लाइफनिफ्रायनो बे लिरोमोन कबिता माबा माबि बिदि कबिताथ' नङा मा होनो खन्थाइ लिरोमोन ओमफ्राय बिथाङा जेन'बा एसे सम मोनबानो लेखा लिरोमोन 16खानसो लेखा पाब्लिस खालामलांदों बिथाङाबो दा आंबो गथ' गथाय फोरोंबाय माबाय जेन'बा आंथ' टिउसन लायाखै गथ'फोरखौ आंनो फोरोंदों आंबो जाहाथे रोङो आंना बिदिसो जेन'बा बिसोरो सानैया इंलिस मिडियाम फरायदों सासेया एसामिस बर'खौ एम आइ एल लाहोदों आङो ओमफ्राय बिसोरखौ फोरोंबा आंबो रोंगोन बिदि साननानै आरोखि आंनो फोरोङोमोन गासिखौबो खामानि मावग्रा दं ओमफ्राय उनाव जेला बिसोर सेटेल जाजोबो होनबानो आंहा बे खामानियाव आं दिनैनि आखाइ होबाय समावहाय आरो नोंथाङा सासे जाफुंसार लिरगिरि जायनि थाखाय नोंथाङा साहित्य एकाडेमि एवार्डखौ मोननो हाबाय फिउचार जेनेरेसननि जायफोर गथ'फोरा लेखा लिरगिरि बिथांमोना लिरो नाथाय नांगौ बादि फाननो हाया फरायनायनि अनजिमाया खम मा फोरमायगोन एसे नोंथांनि बिबुंथिया मा होगोन बिबुंथियाथ' बिदिनो जाहैबाय दुखुनांथाव लेखाखौ जोंथ' दाथ' आंथ' लिरगासिनो दं जेरखम मानसिया बायनानै फरायनांगौ बायनानै फरायाखै ओरैनो एफा एनै लाङो सोरबा जेन'बा खिन्थु फरायबादि रोङोबो गियानबो मोनो बे खोथाखौ दाना माने नैबे जुगाव दा बुजायनो हालाथ' नांगौबा मबाइलावनो गेम गेलेबाय थागोन थेवबो बेफोरबायदि मबाइलनिफ्रायबो गेम गेलेनानै मा गियान मोनगोन मोनाना दा अनेकानो बिदिनो आदा खावनिया जायो माबायो बेखायनो दा मोजां बेफोरबायदि जुदि माबाफोर लेखाजोंथ' गोदो लेखा फरायोमोन जेन'बा चित्तरन्जन मुसाहारिमोन नामा मुसाहारिनि जोङो बे बिखा खुवा गेवा बेफोरखौ खथ्थ' बायनानै फरायदों जों गोदो बे बिथांमोननिबो जोंखौ थुलुंगानाय दं आरोखि माने आंबो बिदि लिरनो हायोबा बिदि मोनसे सानोमोन आरो बे फरायनाय समफ्राव माने उन्दैनिफ्राय माबा मोनसे आंहा सक दंखायो आरो माने जाना जाया बेखौथ' आं मिथिला खिन्थु माबा राइटार जानो लुगैयो माबा जानो लुगैयो बेबायदि दंखायोमोन आंनाव खर'आव खिन्थु थाबद्राय हाबा जादोंना आङो उनावसो नै कलेज फरायबाय पास जाजोब्बाय फिसालाजों समान मेट्रिक फिसालायाथ' शिलंआव डन बस्क'आव फिसाला गिदिरा बे फ्रान्सिसआ बेजों समानसो बै खेबसे चान्स होआखैमोन होनबा मेट्रिक होनो हागोन बयबो होननानै बे समावसो होदों आं ओमफ्राय फिसालाजों समाननो पास जाबाय मेट्रिक सेकेन्ड डिभिजनाव पास जालायबावदों ओमफ्राय पिइउ पास जाबाय बिए पास जाबाय समान समान फेल जायाखै बेनिफ्राय आरो ल'आव लाबावबाय आं ल'आव खिन्थु लास्टआव बै फिसाफ्रा गासिबो फाइनाल जाहैजोब्बायना आं गुवाहाटियाव थाहैनांबाय ओजोंहाय दुम गावग्लां जाबाय बै गन्दगल समाव बे समाव आंहा गैया फरिखाखौ होनाय जायाखिसै ल'निखौ आरोखि फिसाफोरजों थाहैनांगौ फिसाफोरखौ फोरोंहैनांबाय बेबायदि जानानै आरो ओमफ्राय दाथ' थिगैनो दङ लेखा लिरनायनि गेजेरजों जे सासे सुबुङा जाफुंसार जानो हायो बेथ' नंगौ बे माबायाथ' सोंलुआथ' सत्य माने खस्थ' खालायनानै जुदि नों गियान अर्जन खालायनो हायोबा बा खामानि कर्म खालायनो हायोबा सानसे नङा सानसे फलखौ फिथाइखौ मोनो गोजोननाय मोनगोन आरो मालायाबो नुनानै हयथ' सोलोंनो हागोन आं बेखौनो सानो आरो
मामोनथाय इसान राइजिं Rising बड'लेण्ड बड'लेण्ड, बड'सा राइजिं बड'लेण्ड ओमफ्राय NBN बड'सा बिथां माबानिफ्राय निउस चेनेल ना निउस चेनेलनिफ्राय फैनानै आंखौ खस्थ' खालायनानै फैनानै सायकात लाफैनायनि थाखाय मोगामोगि लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं बयखौबो नोंसिनि चेनेलनि गासैबो कर्मकर्ता बयखौबो आङो धन्यबाद साबायखर बावबाय धन्यबाद